बर' फरायसा आफादनिफ्राय गिबि गिबियावनो नोंथांमोननि जि चेनेलखौ जों गोसो खुसिजों बरायग्रोना लाबाय। लोगोसेनो बे चेनेलखौ नायगिरि गासै जोंनि बर' हारिनि आं नोंथांमोननिसिम जोंनिफ्राय खुलुमनायखौ गिबि गिबियावनो बावहरग्रोनाय थाबाय। नैबे समाव नोंथांमोननि सेराव फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनोदि थांनाय जि 55थि जोंनि बर' फरायसा आफादनि जि कनफारेन्स, बे कनफारेन्सनि जि बादायनाय, बे बादायनायाव जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्रायबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि बानजायनायाव बाहागो लाहैदोंमोन। आरो बे बाहागो लाहैनायावनो जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिबो साथाम बादायारि, जेरैबायदि गेलेनाय, रोजाबनाय आरो लिटारेसार साबजेक्टआव, बिदिनो जों साथाम जोंनिफ्राय जाय बादायारि बिथांमोना देरहादों। बिथांमोनखौ जों नैबे समाव बरायना मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों, गोग्गानाय मोन्दों। जेरैबायदि जोङो जोंनि बर'नि देंखोमु 1, 2, 3 जों दुलाराय बर' फरायसा आफादा बादायनाय होयो। बेयाव जोंनिफ्राय सासे बादायारिया सेथि मासि आवग्रिनो हादों। बिथाङानो जाहैबाय कामाख्या बर'। बिथांखौ जों दिनै बरायनो मोननानै आरो जोबोद गोग्गानाय मोन्दों जों खैराबारि दख'रा बर' फरायसा हिसाबै। आरो लोगोसेनो बिथांजों लोगोसे जों सासेबाव बरायनो मोनबावदों। बिथाङानो जाहैबाय भुमिका दैमारि। बिथाङा जि राव दान्थेनाय बादायनाय, बेयाव थार्ड पजिसन मोन्दों। बिथांखौबो जों बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे सासे गेलेगिरि ध्रुब कसारि, बिथां दिनै जों बिथांखौ बरायनो मोनासै। बिथाङा मोनसे खेला दङ, बेयाव थांनो गोनां जाहैबाय। बिथाङाबो जि भलिनि जि बादायनाय, बिथां जिथु चेम्पियन, बे चेम्पियनाव बिथाङा बे ग्रुपआवबो दंफैयो हिसाबै जों बिथांखौबो गोसो खुसियै बरायदों। जियानो जाथों, नैबे समाव आं मोनसे मेसेज होनो नागिरदों। आथिखालनि नैबे जुगाव फरायनायजों लोगोसे जि स्किल, जायफोर गेलेनाय, रोजाबनाय, बायदि बायदियानो जायाथों, बे स्किलखौ जोङो पेरेलेलै लांनांगोन। आं बेखौ गासै फरायसा आरो बिगोमामोनखौ जाहाथे फरायसामोननो हेफाजाब होयो, सुबिदा खालामना होयो, आं बेखौ खावलायनानै आं दिनैनि जि नैबे बुंथिनाय बेखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमग्रोबाय। गिबि गिबियावनो आं जोंनि जा बे खैराबारि आन्सलिकनि सारमोन आरो आदामोन बयखौबो आं साबायखर बावग्रोयो, मानो होनोब्ला आंखौ दिनै बेयाव बाहागो लानो थाखाय थुलुंगा आरो हेफाजाब होनायनि थाखाय दिनै आं बे मासिखौ आवग्रिनो हादों। स' गिबि गिबियावनो आङो आदामोनखौ साबायखर बावो आरो नैथियाव आं आंनि न'खरनि आफा आइमोनखौ आं साबायखर बावो, मानो होनोब्ला आंनि जा बे रोजाबनायाव आंखौ उन्दैनिफ्रायनो जोबोर थुलुंगा आरो हेफाजाब होबोबाय थायो। स' बेनि थाखाय बिथांमोनखौबो आं जोबोर रोजा रोजा साबायखर बावो। आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जा सारमोन बिथांमोनखौबो आं साबायखर बावगोन, मानो होनोब्ला आंखौ सेन्ट्रेलाव बादायलायनायनि थाखाय आंखौ सायख'नानै दिनै आंखौ देरहानायाव मददथि होदों। स' सारमोनखौबो साबायखर बावबाय। गिबि गिबियावनो निउस चेनेलखौ बरायना लाबाय आरो नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय। आङो बे सेन्ट्रेल लेभेलनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि राव दान्थे बादायलायनाय, दा बेवहाय देरहानानै थामथि मासिखौ आवग्रिनो हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो आं बेनि थाखाय आं बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बे खेराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर होनो सानो, मानो होनबा बिथांमोना आंखौ गोबां सापर्ट खालामदों, आंजों लोगोआव थाफानानै आंखौ बादायनो थुलुंगा होदों। लोगोसे आंनि आइ आफा आरो आंनि फेमिलि मेम्बार्स, रिलेटिभ्स बयखौबो आं साबायखर होनो सानो। दिनै बेबादि आं बाथ्रा दान्थेनायाव थामथि मासिखौ आवग्रिनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। इयुनाव आं जे बादायलायनायाव खाबु मोनगोन, आं बेयावनो बादायगोन होननानै आं सानो, मानो होनबा अनलि फरायनायल'जों दानिया साक्सेस जानाया गोबां गोब्राब जाहैबाय। ओंखायनो आं फरायनायजों लोगोसे आरो एक्सट्रा।